खुलुमबाय बर' खौरां इउट्युब चेनेल नायगिरि नोंथांमोननिसिम दिनै नोंथांमोननो मोननैसो निउस आपडेट लानानै फैदों। भिडिअखौ अननानै जोबजासिम नायलांदो। दिनैनि खौराङाव दङ मैया सारा भारतनाङैनो गोसोम सान भेलेन्टाइन्स डेनि समावनो 5 बोसोर सिगां 2019 मायथाइनि 14 फेब्रुआरियाव भारत जम्मु काश्मीरनि पुलवामायाव उदखारिनि हरखाब गाग्लोबनायाव गासै 40 सीआरपीएफ जवानफोरा जिउ गोमानो गोनां जादोंमोन। बे सीआरपीएफ जवान हान्जा गाग्लोबनाय जाथाया सारा भारत हादोरावनो मोनसे दुखुथिया जारिमिन सान जाना थादों। बे गाग्लोबनाय सानखौनो सारा भारत हादोरावनो गोसोम सान फालिबोदों। बे 40 जिउ गोमानाय जवानफोरनि गेजेराव बिटिआर तामुलपुर जिल्लानि सिङाव थानाय खलवारी गामिनि बर' आगोमा फिसा हेड कनस्टेबल मनेस्वर बसुमतारियाबो जिउ गोमानांदोंमोन। मैया 14 फेब्रुआरि खालि 5थि गोसोम सान एबा ब्लेक डेखौ बे सानजोंनो लोब्बा लाखिनानै बिर मनेस्वर बसुमतारिनि मुंख्लं खाम्फायाव बर'नि बाथौ धोरोम आरजजों जागायनानै नखरजों लोगोसे 136 बिएन नलबारि सीआरपीएफ हान्जाया बिबार बावनायजों लोगोसे दुखु फोरमायथिदों। सानै बर' आइजोनि देरहासारनाय सुपार मास्टार गेम्स एन्ड स्पर्ट्स फेडारेशननि बानजायनायाव खुंफुंजानाय नेशनेल मास्टार गेम्स गवाआव आसामनि जानानै सानै बर' आइजोआ देरहासार जाबोनो हादों। मख'नो गोनांदि थांनाय 8 फेब्रुआरिनिफ्राय 13 फेब्रुआरिसिम गवानि बाम्बुलियन स्टेडियामाव खुंफुंजानाय नेशनेल मास्टार गेम्सआव आसामनिफ्राय मुस्रिमा हनीश्वरी बसुमतारी आरो नीला बसुमतारी मुंनि सानै बर' आइजोआ देरहासार जानो हादों। मुस्रिमा हनीश्वरी बसुमतारिया हेमार थ्र' आरो डिस्कास थ्र' गेलेनायाव नैथि बान्था मोननानै देरहासार जानो हादों। बेबायदिनो मुस्रिमा नीला बसुमतारियाबो शट पुट आरो हेमार थ्र' गेलेनायाव नेशनेल मास्टार गेम्सआव देरहासार जाबोनो हादों। बिथांमोननि देरहासार जाबोनो हानाय खामानिया ओनसोलनि आरो बर' रायजो राजाफोरनि गेजेराव थारैनो गोग्गानाय लाबोनो हादों। क'क्राझार डिस्ट्रिक्ट रड सेफ्टि कमिटिनि दैदेननायाव बानजायनाय कार रेलीआ जोबनानै थांबाय। थांनाय 14 जानुवारि 2024 मायथाइनिफ्राय जागायना 1 दाननि थाखाय खुंफुंजानाय लामा रैखाथि दानआ मैया जोबना थांबाय। बे सानजों लोब्बा लाखिना क'क्राझार डिस्ट्रिक्ट रड सेफ्टि कमिटिनि बानजायनायाव लामा सांग्रांथि कार रेली हाबाफारि लानायखौ नुनो मोननाय जादों। बे हाबाफारिखौ क'क्राझार जिल्ला DTO मावख'निफ्राय जागायना JD रड जानानै मिउजिक एन्ड फाइन आर्ट्स कलेज आरो गोदान फ्लाइअभार जाना DTO मावख'सिम कार रेलीखौ बानजायो होनना मिथिदों। लोगोसे बे हाबाफारिखौ फ्लेग अफ खालामना होयो क'क्राझारनि एडिशनेल SP नबनीता शर्माया। मैया बिटिआर सरकारा चिरां जिल्ला DC कनफारेन्स हलआव सा 18 फोरोंगिरिनो एसिस्टेन्ट प्रफेसरनि एपइन्टमेन्ट राननानै होदों आरो फैबाय थानाय समाव 3,000नि खाथियाव फोरोंगिरिनि थिसनथाइ होगोन। जेरै गुदि फरायसालिनि थाखाय सा 1,216 आरो गेजेर फरायसालिनि थाखाय सा 1,464 आरो आयदा फोरोंगिरिफोरनि थाखाय सा 141 साख्रिनि थिसनथाइ होबावगोन होनना मैया चिरां जिल्ला DC कनफारेन्स हलआव बुंथिनानै होदों बिटिआरनि गाहाय खुंगिरि बिथां प्रमद बर'आ। पुलिस चेकिं आरो ट्राफिक पुलिस गैयै जायगायावबो हेलमेट गानालासे बाइक सालायोब्ला होनांगोन जुरिमाना। क'क्राझार DTO दजेन बसुमतारिया फोरमायना होनाय बादिब्ला रड सेफ्टिनि थाखाय सानफ्रोमबो बाइक सालायगिरियानो हेलमेटखौ गानथारनांगोन। पुलिस चेकिं गैया आरो ट्राफिक पुलिस गैया होनानै हेलमेट गानालासे जुदि बाइक सालायोब्ला गारि नम्बर मोनबानो जों बेखौ चालान हरनाय जागोन होननानै बुंथिदों आरो पाब्लिक एबा रायजोफोरखौबो हेलमेट गानालासे बाइक सालायनाय नुयोब्ला फट' खेबनानै WhatsApp नम्बर 9706017830 आव हरनो खावलायहरदों बिथाङा। कसुगावआव मण्डल BJPनि मावखुलिनि सोरगिदिं अर लागायदों। जाथाया मैया नुजाथिदों। सोरगिदिं सोंखननाय नेटखौ सोरबा सिनाय मोनै सुबुंफोरा अर लागायनानै थांदों। जाथायसालिनिफ्राय फोरमायनाय बादिब्ला बियो सोरबा बेरेखा दोलोनिनो खामानि जागोन होनना बुंदों आरो बे जाथायजों सोमोन्दो थानायखौ गोख्रों रावजों सोंखारिदों आरो दायनिगिरिखौ थाबैनो नागिरना दिहुननो खावलायदों। दायनिगिरिनि सायाव कसुगाव थानायाव गसरबो थिसनबाय होनना मिथिहोदों। फिन खनसेबाव हाबा जाखानाय आइजो खारनायनि खौरां।
जोंनि बर' आइजोफोरनि खारनाय जाथाया सानफ्रोमबो नुजाथिबाय थानायखौ जों खोनानो मोनबाय थादों। फिन बाक्सा जिल्ला बरमा पुलिस थानानि सिङाव थानाय मेटघाट ओनसोलनि बरखुसिजार गामिनि नाख्राम रामसियारिनि अनसुलि बिसि 35 बोसोर बैसोनि सानै गथ'नि बिमा कृष्णा रामसियारिया थांनाय 13 फेब्रुवारियाव बरमायाव बेंकआव फैसा दिहुननो होनानै थांदोंमोन, नाथाय दिनैसिम न' फारसे फैफिनाखै। फिसाय नाग्राम रामसियारिया फोरमायहरनाय बादिब्ला बिसि कृष्णा रामसियारिखौ बिजनीनि सयदुल आलिया दोनखारलांबाय होनना सन्देह खालामदों। दायो जाथायनि सायाव बरमा थानायाव एजाहार होबाय होनना मिथिहोदों आरो लोगोसे बिथांनि बिसिखौ सोरबाफोर बहाबा नुयोब्ला 9864941865 जानबुं नम्बराव खौरां हरनो खावलायहरदों। भिडिअ नायगिरि नोंथांमोनखौ बयखौबो गोजोननाय जासिहरबाय आरो चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब खालामनो खावलायहरनाय थाबाय। गोजोन्थों।